Haha, bibat tubai, jumka ganbai, नै जोमग्राया लोगोफोर रेडि जाबाय जोंहा हौवा माखाफ्रा ओंखार जोब्बायनो रेडि जाबाय जों हिन्जाव माहारिफ्रा नै उन जाबाय दख'ना बिदना एकदम ख्रोम ख्रोम गानथारबाय नै मादैया लोगोफोर बैसागु मागिनो थांसै लोगोफोरजोंहाय देलायबाय फोथाया खहिस जादों नामा ओमफ्राय दा मा देखायलांनो हायो देखायलांनो नाजानोसै नोंथांमोननो थ'दो बिदिब्ला मादैनि देलायनाया मादि नुदों कमेन्ट सेक्सनाव खोन्था नोंथांमोनहा थांसै दे लोगोफोर आङो लोगोफोरजों ओंखारबोबाय आं लामासिनो ओइ निलिमा फैदो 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 बैसागु मोसानोसै फैदो फैदो नै सासे रेडि जाखाबाय जोंना आयै सना बाना जि मोजां ओंखारदों जाबाय समायसो गारदोंना वा खूब सुंदर लागছে रे बोरै निलिमा फैगौ फैदो आबौ देनाय नेम गैया जोङो खिन्थु ओइ आर'नाइ खादो जानजियाव होनबा समायो हा नै सासे देरलायबाय बेखौ लांफाया होनदोंमोन जों लबजाया जि खारबोखाबाय थैगोनसो थांगोनथ' हगमा आयु हगमायावसो थांबावगोन नोङो थांफाया होनबाय खारबोफाबावबाय जों लाफाया बेखौ जा रागा आं हगमायावसो थांसै नेनानै थादो लोगोफोर हगमायाव नेनानै थादोलायबाव ओइ थरा फैदो बैसागु मागिहैनोसै हनै गेरजों नाहरखुमाबाय आङो फैदो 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 बैसागु मागिहैनोसै नै मालाय गावदां गावदांथार सुन्दरि सुन्दरिनो आयु आयु मालाय हाय हेपि बैसागु होनो दहाय मा फैदो जोंहा हौवाफ्रा आवरायबायानो लागोना बैसागु मागिनाया बेबायदि आयजन मोनजानोसै ना गुमै नों एवदों ओमफ्राय आरो दामगासिनो दं लागायनोसै जोंहा बैसागुआव बिदिनो मोनजायो गुमै बांगाल फैसा थाखा लाया ना लुबैया फैसा लानो मोना औ बिदिनो जानाय लोंनाय टेस्ट खालामनाय मोसानाय औ बेल' ना नै बे आब'मोनाव थांसै नै मालाय नैबे आब'आ जाहोदों जानो बायदिसिना बैसागुनि नामाव नै टेनका जौ गोजा स्प्राइट बियार जौ गांगासिनो ना बिसोरो नै बाहायबो हाब थाइबेङाबो नै बेखौ देख नोंहा बियार लाबाय नै ब्लाइजों बुंबाया बिराद बुरजा जानाय आयजन खालामदों नै ना जाबाय ना नै जोंना बैसागुआव हेलो पाथारमारि सुदेमपुरि माइनावपुरियाव पाथारमारि सुदेमपुरि माइनावपुरियाव खुरखाव खुरसि सुलुलायो जोंखौ मोसना दैया दैसावनि सावना होनो आंखौ नै जोंहा न'खरसेयाव हाबफैलायबाय गोदाननो जा गरमखा
Angkede isi kesenai angkede mute kesenai pulang baik hinjau gazi angkau sepahala baik Này dương ri hay gudan. Ayo ya malai dasi ya. Nửa hai mà đangกันlàm khuy khở mà dương làm khuy khở. Malai cứ thăng là bây mưa rằng thật đừng thăng lì. Mưa rằng thật đừng. Mưa rằng nữa. Ayo ja hin. Happy Bwswr. Này Bwswr gudan khar với thật này chứ. Gudan khar với này chứ. Ayo malai nu singau no cái chứ đó. Không gì. No singau hamna mengan sinau no godan. No godan này. Wow. Malai building chụp hai này mới ha bơ. Lagao đây. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
Này kerja baik kerja nilai aku main kadang baca komputer nih kerja nilai ayo लाल साहा लवगवपwr लाल साहाबो मोनलोङो जोंना नै बैसागुआव
लाल साहा लावगोदौ लाल साहा Saya maya muhanggon saya maya sejak neno juli sejak neno jali masih bukan itu paling semuanya dengan nama magun ni jauh ya marah Chơi làm tớ đâu chờ bờ đây có tổ mình